खुलुमबाय स्टुडियो रं आं राकेश रामसियारि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोनसे गिदिरथार थांखि आरो बे गिदिरथार थांखि बायदियै बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनो थांखिजों गोदान दिल्लीनि राजघाट साई इन्दिरा गान्धी इनडोर स्टेडियामाव खुंफुंनो गोनां जे बड'लेण्ड महा उत्सव बे महा उत्सवखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों आरो बे समावनो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिमु आफादनि दैदेनगिरिफोरा गोदान दिल्लीयाव थांनानै खौरां लाहैदों थामहिनबा जानो गोनां जे हाबाफारि बे हाबाफारिनि जायगाखौ नायदिंहैदों। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' गाहाय नेहाथारि बिथां खनीन्द्र बसुमतारी आरो बर' थुनलाइ आफादनि बिथां गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीनि बिथांमोननि जे मोनसे हानजाया गोदान दिल्लीनि राजघाटनि साखाथियाव थानाय साई इन्दिरा गान्धी इनडोर स्टेडियामाव नुजाथिहैदों। थारैनो मख'नांगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोनसे गिदिरथार थांखि आरो बे गिदिरथार थांखि बायदि बुहुमनि बर'फोरखौ खौसेथि खालामनो थाखाय सिगांनाय गुबुन गुबुन हादोराव थानाय गुबुन गुबुन रायजोआव थानाय बर'फोरखौ खौसेथि खालामनो थाखाय मोनसे गिदिरथार थांखि लानायखौ नुनो मोनदों। बिटिआर सोरखारनि मददजों दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिमु आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि जे जोनोम सान थामहिनबा गायसनथाइ सानखौ लोब्बा लाखिनानै जे बड'लेण्ड महा उत्सव खुंफुंनो थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोनदों आरो बे हाबाफारियाव खौरां मोननाय बायदिब्ला हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मोदी आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'जों लानानै गोबां दैदेनगिरिफोरानो बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ जों मोनथिनो मोनदों। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिमु आफादनि जे मोनसे गिदिरथार थांखि आरो बे गिदिरथार थांखि बायदियै बुहुमनि बर'फोरखौ थामहिनबा बड'फानि जे सिमां बुहुमनि बर'फोरखौ जे खौसेथि खालामनांगौ जे बिथांखि बे बिथांखिखौ मोगथां महर होनो थाखाय नाजादों बे आफादफोरा। थारैनो मख'नांगोन जे हादरनि गुबुन गुबुन रायजोआव थानाय बर' सुबुंफोर आरो बुहुमनि बा गुबुन गुबुन हादोराव थानाय बर' फिसाफोरखौ खौसेथि खालामनो लानाय बे गिदिर थांखि जाफुंहोनो थाखाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बर' हारिमु आफादा बे समाव साखाफारा जादों जानजि खाफ्रादों आरो बे समावनो फैगौ 15 आरो 16 नभेम्बराव जे जानो गोनां जे बड'लेण्ड महा उत्सव बे महा उत्सव जागोन थिलियाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिमु आफादा थांनानै नायदिंहैनाय थामहिनबा खौरां लाहैनायखौ नुनो मोनदों। मोनसे फोसावथाय सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि जुवेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसनमेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेशेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।